गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आङो बेसेबा गोबाव समनि उनावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो नोंथांमोननि थाखायनो नैबे आम आदमी पार्टीखौहाय फुल फ्लेजेड हिसाबै नोंथांमोननो दिनै एप्रुभेल खालामनानै लाबोनाय जाबाय। दिनै दिल्ली सरकार आरो पान्जाब सरकाराव जोङो नायोब्ला नुनो मोनो रायजो राजाफोर दिनै कारेन्ट फ्रि बेबायदिनो इडुकेसन सेक्टराव दिनै मोजांथार गोहोम गोग्लैनायखौ मोजां खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोनाबो दिनैहाय बड'लेण्डआवहाय जोंनि बिटिसि एरियायावहाय गोजोन थासारि गोग्गो सोलोंथाइ गोग्गो जे मेडिकेल डिपार्टमेन्टआव देहा फाहामथाय बेफोरखौ नोंथांमोनहा लुबैदोंब्ला दिनै नोंथांमोना आम आदमी पार्टीखौ अनसायदो होननो थाखाय आङो दिनैहाय नैबे निउज पर्टेलनि गेजेरजों नोंथांमोनखौहाय आंनि गोसो गोरबोजों खावलायहरनाय थाबाय। दिनै जोङो नुनो मोनदों उकिल गगৈ मानगोनां बिथाङा फैबाय थागोन 2026 मायथाइयावहाय आसामनिफ्राय बिजेपिखौ एजिपिखौहाय इउपिपिएलखौहाय गैया खालामनो थाखाय गोग्गो जे थासारिखौ लाबोनो थाखाय आरो मोजां जे राजनितिखौ लाबोनो थाखाय बिथाङाबो दिनै जुजिबाय थानायखौ बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो थांनाय डिबेटआवहाय जों नुनो मोनदों प्रमद बर' नोंथाङाथ' डिभाइड 50 आसामनि थाखाय नोंथाङा दिनै जुजिबोदोंमोन नाथाय नोंथाङा बेयावनो जोबनानै थाबाय नामा होननानै बिथाङाथ' मा रिप्लाइ होदों नोंथांमोना सिगांनि भिडिअफोराव नुबाय जानो हागौ। रायजो राजाफोर बिथाङा बुंदों एसेयावनो थोनाय बायदि जायनि थाखाय बिथांमोना दिनै फाइनाल आरो कम्प्रिहेनसिभ साइनखौहाय दिनै बिथांमोनहा लाबोदों। दिनैहाय बिथांनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। बिथाङा बड'लेण्डनि थाखाय गोसो होला जोंनि माबानि थाखाय एरियानि थाखाय जौगानायनि गोसो होला बिथाङा दिनै गावनि जे सिपिनि गावनि बिल्डिं दाखोनाय आरो गावनि हा सम्पति बारायनाय बेफोरखौ गोसो होनानै दङ रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोंनि आम आदमी पार्टी एग्जाम्पल हिसाबै दिल्ली सरकार आरो पान्जाब सरकारावहाय दिनैहाय ओरैबायदि मोजां जानानै दङ गासै इडुकेसन सेक्टर आरो बेबायदिनो कारेन्ट फ्रि मेडिकेल बेबायदिनो देहा फाहामथाय मोजांथार सुजुग सुबिदा पाब्लिकफोरनि थाखाय होगासिनो दङ रायजो राजाफोर। दिनैबो जोंनि बिटिसि आवबो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौनो गोग्गो सोलोंथाइ गोग्गो देहा फाहामसालिनि थाखाय गोग्गो जे सुजुग सुबिदा आरो बेबायदिनो कारेन्ट फ्रि बेफोरबायदि गासैफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो प्लान आरो पलिसि खालामनानै लानाय जाबाय। दिनै बिपिएफआबो इउपिपिएलआबो जोंनि बिटिसिआव बेफोरखौ मावनो हाया। दिनै बिथांमोनहा बड'लेण्ड इमप्लिमेन्टेसन मावनाय माखासे बाथ्राखौ लानानै एबसुनि दिफेन बर' बिथांमोनहाबो दिनै बुङो नाथाय बिथाङाबो दिनै राजनितिनि माखासे तालिम होबाय थानायखौसो नुदों रायजो राजाफोर। नोंथांमोना मा स्टाडि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बेखौनो लानानै फैबाय गोग्गो सोलोंथाइ बेबायदिनो गोग्गो देहा फाहामथायनि जे राहाखौ होनो नोंथांमोननि गेजेरावहाय जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो नैबे 2025 मायथाइयावनो जोंनि आम आदमी पार्टीया दिनैहाय नोंथांनि एसे सापर्ट मोनब्लानो जोङो दानो हानायनि सिङाव जानानै थाबाय। रायजो राजाफोर दंखायो दिनैहाय जोङो साननैसोनि उनावहाय गासैबो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो गासै बिटिएडिनि गेजेराव बा बिटिसिनि आन्दाराव जोङो जेसेबांनाखि जायगायावहाय केन्डिडेट होगोन गासैखौबो जोङो डिक्लेयार खालामनाय जागोन। 40टा सिटआवबो जोङो होनो थाखाय थाम थिम जानानै दङ रायजो राजाफोर। नोंथांमोना अनसायदो जुदि गोग्गो सोलोंथाइ नोंथांनो जुदि नांगौब्ला बेबायदिनो सोरां बे कारेन्टफोरखौ नोंथांमोनहा 24 घन्टा कारेन्ट नांगौब्ला फ्रियावनो नांगौब्ला आरो बेबायदिनो नोंथांमोनहा गोग्गो देहा फाहामथाय नांगौब्ला नोंथांमोना आम आदमी पार्टीखौ नोंथांमोना अनसायदो। आरो नैबे मानगोनां उकिल गगैया मा बाथ्रा बुंदों नोंथांमोनहा बिथांनि बाथ्राखौबो माखासे नोंथांमोना कम्पेयार खालामनायनि गेजेरजों कमेन्ट खालामहर। आरो नोंथांमोना गासैबो गोथार गोसो लानानै नोंथांमोना आम आदमी पार्टीखौ अनसायदो। जोंनि बड'लेण्डआवबो गोग्गो सोलोंथाइ गोग्गो देहा फाहामथाय बेबायदिनो सोरां थासारिखौ मोननो हायो आरो बेबायदिनो फ्रि कारेन्टफोरखौ नोंथांमोनहा मोननो हायो। आसा खालामो नोंथांमोना गासैबो अनसायगोन होननानै। नोंथांमोना नैबे मानगोनां उकिल गगৈ बिथाङा मा बुंदों खोनासंलांदो। পৰ্যন্ত এদিনো ঘৰত নুহোঁ মানে ৰাতি শুম গোটেই দিনটো অকল দলৰ কাম কৰিম বিজেপিক হৰুৱাবৰ কাৰণে প্ৰত্যেক দিনাই কষ্ট কৰিম। এইটোৱে হ'ল আমাৰ ৰাইজৰ দলৰ আজিৰ দিনটোৰ সংকল্প। মই সংকল্প লৈছোঁ ৰাইজৰ দলৰ সভাপতি হিচাপে আৰু আমাৰ দলৰ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ নেতৃবৰ্গই সংকল্প লৈছে যে 2026 চনত আমি যিকোনো প্ৰকাৰে বিজেপি
AGP আৰু UPPLৰ যিটো সন্মিলিত শক্তি সেই শক্তিক আমি সম্পূৰ্ণৰূপে পৰাজিত কৰিম। ভাবোঁ যে 2026 চনত BJP আৰু AIDF, হিন্দু সাম্প্ৰদায়িক দল BJP আৰু মুছলমান সাম্প্ৰদায়িক দল AIDF, এই দুইটা দলক আৰু AIDFৰ চৰ্দাৰ মৌলানা বদৰুদ্দিন আজমল আৰু BJPৰ চৰ্দাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক আমি বাংলাদেশলৈ পঠিয়াই দিব লাগিব। 2026ত আমি সকলোৱে একেলগে খেলিবই লাগিব। কংগ্ৰেছে এতিয়া দৌৰ মাৰি আমাৰ লগত আহিবই লাগিব। কংগ্ৰেছৰ কোনো উপায় নাই। কংগ্ৰেছে মুখেৰে যিয়ে নকওক লাগিলে, যদি বিৰোধী ঐক্যমঞ্চৰ লগত নাথাকে, কংগ্ৰেছে 2026ত হাৰণ দিব, বেয়াকৈ হাৰিব। সেইকাৰণে মই ভাবোঁ যে কংগ্ৰেছে 2026ত ঐক্যবদ্ধ হ'বই লাগিব। মই আশা কৰোঁ কংগ্ৰেছে এতিয়া আৰু অহংকাৰ নকৰিব আৰু কাকো প্ৰতাৰণা, কাকো বিশ্বাসঘাতকতা কৰাৰ ৰাজনীতি নকৰিব। এইবিলাক গো মাংসক লৈ কোনো ৰাজনীতি কৰিব নালাগে। আৰু মই কংগ্ৰেছকো আহ্বান জনাইছোঁ, এইবোৰ গো মাংস চুমাংস এইবিলাক চিঞৰি থাকিব নালাগে। এনেই মিছামিছি সাম্প্ৰদায়িক কথাবিলাক পাতি থাকিব নালাগে। কোনে কি মাংস খাই নিজৰ মতে খাই থাকিব। মইতো গাহৰিটো খামেই, যোনে যি ক'লেও মই গাহৰি খামেই ভাই। মিছা কৈ লাভ নাই, মই আহোম মানুহ, মই গাহৰি নোখোৱাকৈ ক'তো থাকিব নোৱাৰোঁ। যোনে যি কৈ থাকিব, চবেই নিজৰ মতে খাদ্য খাবলৈ দিব লাগে। মুছলমান মানুহে গৰু মাংস খাব। হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কি ডাল লাগিছে? ভোট বিচাৰি গৰু মাংস দিব পাৰে, বাকী সময়ত মানুহে গৰু মাংস খাব নোৱাৰে। এইটো কি বস্তু হ'ল? মই গাহৰি মাংস খাওঁ, মোক পৃথিৱীৰ কোনোবাই গাহৰি মাংস নাখাওক বুলি কৈ চাওকচোন, মই সোধাই আহিম। যদি হিমন্ত বিশ্বই মোক কওক যে আহোমে গাহৰি মাংস খাব নালাগে, হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক ঘৰৰ পৰা উলিয়াই আনিম নে নাই চাই থাকিব আপুনি। এইবোৰ ৰাজনীতি বেয়া ৰাজনীতি। কোনে কি মাংস খায় এইবিলাক ৰাজনীতি কোনেও কৰা উচিত নহয়। আৰু মই কংগ্ৰেছকো আহ্বান কৰোঁ যে এইবোৰ গো মাংস চুমাংস এইবিলাকৰ কথা কৈ থাকিব নালাগে। 2026 চনত আমি BJPক খেদিব লাগে। BJPক খেদিলেহে আমি উন্নয়ন কি কৰিম সেইটো কথা ৰাইজক ক'ব লাগে। এতিয়া ৰাইজ সাজু হৈছে